खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ जों नुनो मोनदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोरा देख्लाबनानै गालांनायखौ बेनिनो दुथां दायनिगिरिफोरनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव बनसुआ एफआइआर थिसनबाय। मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गाज्रि खालामलांनाय जाथायनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय बर' माहारियारि फरायसा आफादा। बाक्सा जिल्लानि मसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय गोजोनपुरी पार्कआव लुनानै दोनजानाय बड'फानि मुसुखाखौ थांनाय 29 सेप्तेम्बर खालाराव मोनाबिलि समाव रावबो गैयैनि खाबु लानानै सिनाय मोनै दुथांफोरा गाज्रि खालामनानै गालांदोंमोन। बे दुखुनांथाव जाथायखौ गोख्रोङै सोंखारिनायनि गेजेरजों आरो जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै आयेननि गेजेरजों साजा होनांगौनि दाबिजों क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनबाय बनसुआ। बनसुनि गाहाय आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि नबजित सोरगियारि बिथांमोना आफादनि सोद्रोमाफोरखौ लानानै थांनाय सानखालि क'क्राझार पुलिस थानायाव केस थिसननायजों लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ नायबिजिरनानै आयेन बादियै गोख्रों साजा होनो पुलिस बिफानखौ खावलायदों। नैथि खौराङाव दङ 22 नं दरंगाजुलि बियाबाव बिपिएफ दोलोनि धरना हाबाफारि लादों। बिजितगोरा नार्जारिखौ फिन बिपिएफ दोलोआव लानायनि गोख्रों खुद्रिसारदों दारांगाजुलि ब्लक कमिटि बिपिएफआ। अजद होनाय बायदिब्ला बिजेपि दोलोनिफ्राय देरहालांनाय बिजितगोरा नार्जारिया बिपिएफ दोलोआव फिन आरोबाव फैफिननो नागिरदों। खैफोदनि समाव बिपिएफ दोलोखौ नागारलांनाय बिजितगोरा नार्जारिखौ दरंगाजुलि ब्लक कमिटि बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो लाफिना आरो गनायनानै लानो हाया होननानै हेंथा सोमावसारदों। लोगोसे बिजितगोरा नार्जारिनो इएम बिबान होनो नागिरदों होननानै इसारा मोननायनि उनाव बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा दिनै तामुलपुर जिल्लानि जामगुरियाव बिजितगोरा नार्जारिनि जिगाबनि मुसुखा खालामनानै सावनानै गोख्रों हेंथा सोमावसारदों आरो बिजितगोरा नार्जारिया जाय दोलोआव दं बे दोलोआवनो थानानै खामानि मावबाय थाथों होननानै गोख्रों अजद दिखाङो सोमावसारगिरिफ्रा। थामथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समावनो गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं जिल्ला आरो हजाइ जिल्लानि माखासे थागिबिफोराबो बे जाथायजों बलि जानांदों, जेराव दुखुनांथावै जिउ गोमानो गोनां जादों। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं आरो हजाइ जिल्लानि सा9 सुबुंफोरनि दुखुनांथावै जिउ गोमानाय खौराङा ससियेल मिडियायाव गोसारदों। थांनाय 30 सेप्तेम्बर खालि चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समावनो मेसिन गोग्लैनायनि जाहोनाव कार्बि आंलं जिल्लानि सा4 आरो हजाइ जिल्लानि सा5 मावफारियाफोरा दुखुनांथावै जिउ गोमादोंमोन, जायनि जाहोनाव गासै रायजोआवनो दुखुनि साया साग्लोबसारदों। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि थैनायनि केसआव दायनिगिरि जानायनि उनाव श्याम कानु महन्तआ गावखौ माबोरै रैखा खालामनो हानो बेखौ मिथिनो थाखाय एबा बेखौ मावनो थाखाय मोनसे मिशनाव ओंखारबोदों। जुबिननि थैनायनि उनाव रेजिस्टार जानाय केसनिफ्राय रैखा मोननो थाखाय मालयेशियानि चां मिकी मुंनि सासे उकिलनि गेजेरजों जौसिन बिजिरसालियाव आर'ज होनाय जादोंमोन। 29 सेप्तेम्बर खालि मालयेशियानि ज'हर बारु नोगोरनि उकिल चां मिकीआ जौसिन बिजिरसालियाव गथायनाय बे आर'जलाइयाव मिरु सोरखार आरो गुबुन गुबुन आफादफोरखौबो बेरेखा दोलो महरै मुं थिसनदोंमोन। मख'नो गोनांदि सिंगापुरनिफ्राय मालयेशियानि बे नोगोरसिम जाथाया 27.4 किल'मिटारल'मोन। जेब्ला हादोरसानि सुबुंफोरा जुबिनखौ खोमानायनि दुखुआव दंमोन अब्ला श्याम कानुआ गुबुन हादोरावनो दंमोन। सासे उकिलनि उन उन खारनानै गावखौ माबोरै रैखा खालामनो हानो बेखौ मिथिनो थाखाय मोनसे सुबुरुन होदोंमोन, जेराव श्याम कानुखौ गुबुन हादोराव मोजाङै सानथांखि लानाय आयेनारि राहा जागायनायाव मदद खालामगासिनो दं। माखासे सांग्रां सुबुंफोरा सन्देह खालामनानै फोरमायदों दि बेबादि साननानै बायजोआव आयेनारि राहा लानाय श्याम कानुआ मोनसे नुनो मोननै गोहोजों हेफाजाब होजादों। 30 सेप्तेम्बर खालि दिल्लीनि सासे मोजाङै गायसनजानाय उकिलनि गेजेरजों श्याम कानुआ जौसिन बिजिरसालियाव आरोबाव मोनसे आर'जलाइबो थिसनदोंमोन। बुंनो थाङोब्ला गावनि रैखाथिनि थाखाय श्याम कानुआ हादरनाङै आरो हादोरनाङारि जेरावबो आयेननि राहा लादोंमोन। भारतजों लोगोसे श्याम कानुआबो मालयेशियायावबो आयेनारि राहा लादोंमोन आरो बै आर'जलाइयाव सागान होदोंमोन जेब्ला असमिया खौरां बिजोङा सावरायगासिनो दंमोन दि श्याम कानुखौ सिंगापुराव हमनानै दोननाय जादों, अब्ला बिथाङा बेफोरबायदि आयेनारि खामानिफोराव मुखुब दंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। बुहुमनि मुंदांखा फालांगिरि एलन मास्कआ 500 बिलियननि रांनि बिगोमा जाबाय। मास्कआ 10 दाननि गेजेरावनो बे खाफाल आरजिनायनि रेकर्ड बानायदों। मख'नो गोनांदि थांनाय दिसेम्बर दानाव बिथाङा 400 बिलियन डलारनि बांसिन सम्पति गोनां बुहुमनि गिबिसिन सुबुं महरै सिनायथि जादोंमोन।
बे खेबाव फालांगिरिया 500 बिलियन डलारनि बिगोमा जानो हाबाय। दा बिथांनि सम्पतिनि बेसेना 500 बिलियन डलारखौ बारबाय। रोंग'साफोरनि बादिब्ला एलन मास्कआ थाबैनो 1000 बिलियन डलारबो बारनो हागौ होनना सुलुङाव फोरमायदों। मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारी रुंसारि सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों मोनसे समनि एबसुनि आफादगिरि मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथांनि रुंसारि सानखौ रौतायाव थानाय चिल्ड्रेन पार्कआव फालिनाय जादों। दिनै हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै एबसुनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावजेनो। बिथांनिनो अनजालि बिसि साबासि बसुमतारीया हाबाफारियावनो बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि आनन्द दैमारि, बिरखां नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथांमोनाबो लोगोसे बाहागो लादोंमोन। आरो बे समाव दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। जेराव बिथाङा बुंदों दि खांख्राइ गांजेमाफोर बायदि सोरबाया गोजौआव दावखोनो नागिरब्ला बोख्लायनानै गादबनानै दोननाय बेफोर माहारिनि मोनसे अलखद। जायफोरा गेजेरनि सुबुं, जाय हारिनि मोजांखौ सानो बिथांमोना नायगासिनो दं। समा बेनि फिननायखौ होगोन आरो समानो बयनिख्रुइबो देरसिन गोहो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिनि सायाव दावराव देख्रेब नार्जारिया बिबुंथि होनायनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि फिनजाथाय फोरमायदों। जेराव दिपेन बर'आ माखासे गोख्रों रावजों सोंखारिदों दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननि सायाव। आसाम नागालेन्ड सिमायाव गोबां समफोरावनो नागा उदखारिफ्रा उदखारि खालामबाय थादों। बेबायदिनो हरनि समाव नागा उदखारिफोरा गलाघाट जिल्लानि आसाम नागालेन्ड सिमायाव रायजो जाबोनाय बी सेक्टरनि टेंगातल जालाल बस्तियाव बांगालफोरनि गोबां न'फोरखौ सावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि 11:45 रिंगासो समाव जादोंमोन। जाय जाथायाव सा 400सो नागा उदखारिफ्रा माइनरिटि हारि एबा बांगाल सुबुंफोरनि गामियाव हाबफैनानै सिलाइ गावदोंमोन, गुलि बारुद गावदोंमोन आरो गिखांनाय सोमजिहोनो थाखाय ग्रेनेडबो खुबैदोंमोन। बेनि उनाव न' बां सम्पतिफोरखौ गोबां अर सावनानै सिलिंखार खालामदोंमोन। गासै गं 90 न'खरखौ सावनानै सिलिंखार खालामनाय जाथाया सुलुङाव फोरमायदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गामियारिफ्रा खारखोमानो थाखाय खाथिनि दैमा, हाग्रा आरो फोथारफोराव खारलांनो गोनां जादोंमोन। मानोना गाग्लोबग्राफोरा जिब-जुनार, गारि, न'खरनि मुवा बेसादफोर आरो फोरमान बिलाइफोरखौ सावनानै सिलिंखार खालामदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।